हेलौ लोगोफोर, आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा नुनो मोनगोन सिनापखौ माबोरै एक्सलेन्ड मारिनो हागोन बेनि सोमोन्दै। नोंथांमोनहा जेब्ला सिनाप मारिनो थांगोन अब्ला बेबायदिनो आखाइखौ एसे नर्मेल ओरैनो बिदिनो फिदिंनांगौ दे लोगोफोर, ओमफ्रायसो होनांगौ। नैबे आं होनाया प्रपार आर्मिनि होनाय दे लोगोफोर। आर्मियाव 10 बार जायो, आं 10 बारल' होदों लोगोफोर। नोंथांमोनहा आरो नुनो मोनगोन उननियाव माबोरै एक्सलेन्ड होनो हायाबा माबोरै सापर्ट होनानै बिदिनो लासैनो एक्सलेन्ड होनो हालांगोन। नायलांबाय था नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालाम। जय बर' हारिनि जय हिन्द। नैबे फंबाया दानि आसाम पुलिस ABUBनि सिनाप होनो थांगासिनो। नायलांदो नोंथांमोनहा मा गोरोन्थि मावो कमेन्टआव खोन्थाहर। आसाम पुलिसावथ' आर्मिनि बायदि गावसोर साना, गावसोर काउन्ट खालामा लोगोफोर। नोङो थाब थाब होनो हायोबा मोजां आरो। आर्मियावथ' बिदिनो एसे एसे थाद' होयो, गावसोरसो आप डाउन होनो। नाथाय आसाम पुलिसाव बेबायदि आप डाउन होना, नों जेसेबां होयो गावसोर सानगोन आरो। ओमफ्राय नों जेन'बा एक्सलेन्ड होनो हाबायबा एक्सलेन्डनि मार्क मोनगोन बेबायदि आरो। जुदि नोंथाङा एक्सलेन्ड होनो हायाबा एसे खायदा आदब बाहायनांगौ दे, एसे स्मार्ट जानांगौ लोगोफोर। प्रेक्टिसाव जुदि नोंथाङा एक्सलेन्ड मारिनो हाया अब्ला सासे लोगोनि एसे सापर्ट लानानै नै बेबायदिनो एसे हेल्प होलायनांगौ दे लोगोफोर, लोगोजों लोगो एक्सलेन्ड हानो थाखाय। नोंथांमोनहा नुगोन नै भिडिअआव नाय मोजाङै। बेबायदिनो एसेल' ओरैनो नारहरनांगौ दे, एसेल' हेल्प खालामनांगौ। बिदिनो होलायबाय थाबानो, लोगोजों लोगो हेल्प खालामलायबाय थाबानो नोंथांमोनहा एक्सलेन्ड हाहैगोन दे। 100% लोगोफोर एक्सलेन्ड हाहैगोन। नैबे फंबायाथ' एक्सलेन्ड हाखायो, सानफ्रामबो एक्सलेन्ड होबाय थानो हायो। नायलांदो लोगोफोर। Watch out for her dark side, yeah, she got some sharp eyes. See her for the first time, never let her out my sight. I just wanna stay up, look at you all made up. Dirty thoughts are seeping to my mind, I can't wait up. Ooh, she looks so good, got me straight in the mood. She read that room, she know just what to do. Moving that body, she dancing and shaking, it's making them crazy, she know how to move. She said she's ready to party, let's get it started. Tequila straight out the bottle. She looks so good when she's sipping a model. I can't get enough. लोगोफोर, सापर्ट एबा हेल्प खालामनाया नैबेबायदि खालामनाया भुल दे, गोरोन्थि लोगोफोर। बेबायदि फुल सापर्ट होनो नाङा दे। I need you, I think this is lust, not love. 'Cause everything that we touch gives us a rush. And everything that we taste feels like a drug. Shots and we turning up, dancing 'cause the night is young. Too much fun, feel alive in the night. She look good, she look right. We could live, we could die.